klmbai dinwi मोनसे गोदान भिडिअ बयखौ बरनाय बावहरनाय थाबाय दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोङो फ्रुइट चेलेन्ज लाहांदों आरो नै मिस्टारजों आंजों नै फ्रुइटआ बेयाव गासिबो दंजोबो आरो मा होनो नै रं खोन्थानि दे नै बियो मामोनलाय बियो ड्रागन फ्रुइट इयो ओमफ्राय दालिम ओमफ्राय नै बियो स्ट्रबेरी कमला आपेल थालिर ओमफ्राय गोलैबायसो बेयाव आंगुर गोसोम आरो आंगुर माबाबो दं आरो नैबे आंगुर ओमफ्राय नै बियो मा होनो बैग्रि बिलाथि होननाया बाजाराव जि मोन्दों बेखौनो लाबोजोबदों आरो गैयिखौथ' लाबोआसै जेसेबां मोन्दों एसेबांखौ लाबोखाबाय आरो ओमफ्राय दा जों सानैजों चेलेन्ज खालामनोसै बयबो बुंबाय थायोमोन आदाजों बा गुमैजों मोनसे चेलेन्ज भिडिअ लाबो होननानै बेखायनो जों लाना फैबाय आरो माने बयनिबो भिडिअ नुबाय थाखायो नङा होमबा अमा बेदर जानाय बेदर जानाय बिदि चेलेन्जखौथ' बयबो नुखायो चाउमिन चेलेन्ज मम' चेलेन्ज बेफोरखौथ' बयनावबो नुखायो ओंखायनो जों सानबाय मा फ्रुइट चेलेन्जखौनो लाबोनोसै होननानै फिथाइ सामथाइ चेलेन्जखौनो लाबोनोसै होननानै ओंखायनो हेल्थनि थाखाय मोजां ओमफ्राय दा नैबेखौ रियेल जुस आरो बियो सानैजों मोनसे लाबाय आरो सानैजों समान आरो दै एकदम समानखा बिदिब्ला जों दा स्टार्ट खालामनोसै आरो माने टाइम गैया आरो दैयाव टाइम होनाय गैया आरो जेसेबां जानो हायो आरो बेसे समसिम जाजोबनो हायो बेसिमल' आरो बिदिब्ला बारा बखिबाय थाला बिदिब्ला जानायखौ स्टार्ट खालामनोसै होमबा औ 1 2 3 गो स्टार्ट खालाम गावबागाव जागौ आंहा स्ट्रबेरीखौ जागोन आं ब्लेक ग्रेप्सनिफ्राय खालामसै आंगुरनिफ्राय खालामसै आंहा स्ट्रबेरी गोखैस्रोसो हेल्थबो फैगोन हेल्थ फ्रुइट जानांगौ ना मानसिया गोखै खैसिसि आंगुरखौ जानो बिराद गोथाव मोनखायो आंना दिनै जाजोबनो हानाय नङा जाजोबनो हानाय नङा गिखाबाय नालाय जाजोबथारनांगोन मानो जाजोबनो हाया ना ड्रैगन फ्रुइट बेखौ हाखावखानो नामा गोदै बियो गोदै स्ट्रबेरी गुफुरसो हाखावबाय जानोसै आं एबार गिदिर एटाक बानायनांगौ कमला ऑरेंज कमलाखौ जानोसै गोथां गोदै कमला बेलेगखौ जानोसै गोदै मोननाय
गाइसनि इसिनल' जानो हादों आङो जानोनो हायाखै बेथ' जानो हासिनाखै नै आयौ धेर बुस्थु दंबावो नै बेना आंना गैबावलासो नै apa lagi Bigo chana ya apa ini? Tunggu ya ha? Bigo chana ya bigo. जाना आला guys. Nung lại, nung là bữa जाना आला nữa. Apa berapa bulan? Apabila thaini man gila, thaise gila, komla thaini man, komla thaise gila. Strawberry thai tamau, thaise apa? जानो हाथारायबो आरो आंबो फिथाइ सामथाइनि इमान चगानो गैखाया आंबो जानोनो हाखाया गाइस नै इसिनि दंबावो जानोनो हाला नारा नाथा सेस्था खालामबाय दङ खिन्थु जानोनो हाला दोला जोबनाय बायदि जादों आपेल जानाया माबाया मा होनो बेखौ गालथावा जाबायानो मटामटि जाबायानो जों सब मोननै गोजामोन आरो थाइनै गोजामोन आरो ओमफ्राय सब थाइसे जाफ्रामजोब्बाय खिन्थु दालिमखौल' जायाखै आङो दालिमखौ जानोसै थालिरखौ जाजोबसै आं थालिरखौ बिराद गोथाव मोनो आरो नोंथांमोनाबो ट्राइ खालामना नायनो हागोन फ्रुट चेलेन्जखौ ओमफ्राय जोंनि जेबि ब्लगखौ बयबो अननानै साबस्क्राइब खालाम ओमफ्राय लाइकआ एसे खम फैयो लाइकबो खालामदो बयबो अननानै नङा होमबा नंगौ नोंथांमोना भिडिअखौ नायो खिन्थु माने लाइकखौ खालामनो बावोसो ना खालामा बेखौ मिथिया आरो दे अननानै लाइकखौबो खालामना हो आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ बिदिखौ नायनो मोजां मोनाखैबा कमेन्टआव खोन्थाहर माबायदि भिडिअ खालामनांगौ नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबासो जों मिथिगोन ओंखायनो कमेन्टआव खोन्थाहरदो बिदि भिडिअ लाबो होननानै नोंथांमोना बुंबासो जों मिथिगोन नालाय ओंखायनो नोंथांमोना खोन्थाहरदो जों नाजागोन जेसे हायो लाबोनो थाखाय नोंथांमोना जेरै लुबैयो बिदिखौ लाबोनो थाखाय बेखौबो गुसु बोथोराव लोंनो बारा मोजां मोना लोंनो हाया बेखौबो नोंथांमोना जायाखै सानदों आरो ना जाब्राखौ नायनो हागोन नोंसोरो बिगुरखौ नायला बिगुरखौ देखायला बिगुरखौ खोन्थानि र' नै जाब्राया नै इसिनि दङ आरो आंनि आरो दे बियो बिनि मिस्टारनि नै बिना बियो खम जाथारदों ओमफ्राय नै जाब्रायाबो खमथार नै ओमफ्राय आङो नै बुरजा जादों नालाय नै गाइस आं जानो हाला एकदम आं जानो हाला आं सालेन्डार लाबाय आरो आं जानो हाला होननानै आं बेखौ जागोन खिन्थु नै दालिमखौ थाइसे जानोसै आयौ नालाय मालायनिखौसो लादों इयो नोंनिखौ लाह' चिन्ता नालाय आयदै उदैया पुरा भर्टिक जाबाय गाइस आं जानो हाला एकदम आं जेबो माने सोनो हाला आरो दा
हराव ओंखाम जायाबाबो जासिगोन हराव ओंखाम जायाबाबो जागोन थानो हासिगोन आङो जानो हागोन ना हाला जानो हालाबा चेलेन्जार लादो हाला मारला बैखौलाय जुसखौ खोथा नोंनिखौ आंना सिनि थाबाय नै आयौ आंगुरा गलांबावबायसो आंना नैबे मा होनो कमला थाइसे आपेल थाइसे ओमफ्रायो माबाया नै ड्रागन फ्रुइटआ नैबे सनै थाबाय आरो आं खावसे जाफ्रामबायानो आरो नै इसिनि थाबाय ओमफ्राय स्ट्रबेरियाबो थाइनै थाबाय थाइथामाव थाइसे जाबाय ओमफ्राय नैबे बैग्रिखौबो आं जानो हायासै आं बे बैग्रिखौ जानो हाखाया आरो ओमफ्राय आंगुराबो नै आंगुर गोसोम आइसिनि ओमफ्राय इ कमलायाथ' नै गैला बिसिनि थाबाय गाइस ओमफ्राय नैबे थाबाय आरो आं एकदम जानो हाला उदैया फुल जाजोब्बाय आंना एकदम जिमान थुसोबाबो आंनाव दा हाबला आरो गाइस इनाथ' बिराद दङ बेथ' जानो हासिनथाराखै आं जोङो चेलेन्जबो नंजोबला आरोना जों जास्ट ओरैनो इन्टारटेनमेन्टनि थाखाय लाबोदों आरोना बे फ्रुइट चेलेन्जखौ जाहाथे जों बिराद गोबावनि उनावसो सानैजों ज'नो भिडिअ ओंखारदों थारमाने सेकेन्ड टाइम ओंखारदों आरोना आगोलाव थारमाने ओरैनो जास्ट इन्ट्रडाक्सन बादि जादों ओमफ्राय दिनै बे फ्रुइट चेलेन्जखौनो लाबोनाय जादों आरो बेबो एसे ओरैनो इन्टारटेनमेन्ट बादिसो आरो औ आगैमोना खायफा खायफा लाबोनो सोरबा लाबोनो होनायखाय लाबोनाय जाबाय आरो ओमफ्राय जाजोबनो हायाखै आरोना मालाबा लाबोगोन जों बे चावमिन बा मेगि चेलेन्ज माबा माबि लाबोगोन जों उनावबो बेदर लाबोगोन बेदरनि लाबोगोन जोङो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै बाय बाय गाइस